हेलो फ्रेंड bklboro YouTube चैनल नोंथांखौ आरो नैबे ब्लग भिडिअ जों दा बानायनो थांगासिनो जोङो ओमफ्राय जोंनि फ्रेन्ड दोङो जोंनि माने आंनि फ्रेन्ड होननाय बिसोरो हाय ब्र जों दा दैमायाव जों दा दुगैनो थांनायदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो Let's go. जोङो दा माबे जायगायाव थांगासिनो जोङो singraयाव Borimakh singraयाव Borimakh दैमायाव मोजां बोला खनसे होनदोब्रा दा जों दैमायाव दुगैनो थांगासिनो Borimakhआव गाइस ओमफ्राय जों दा जोङो मा खामायगोन जों दा बिदिनो ना सावना जानोसै बिदिनो दुगैना फैनोसै नायलांबाय थादो गाइस ओइ Gwjwntwng हाट Bukan iya, simpur. Menbar. Oh iya jangan deh. Itu kan 5 war. Bye Han. Singra so. So guys, जों दा menang sampai नै जों दा singra बाजार मोनबाय आरो नामा guys! Oh guys! Oh guys! So friend, जों दा जागायाव मोनफैबाय। So friend, जों दा ना मानि लाना फैदों, ओमफ्राय जों दा बिखौ सावना जानोसै जोङो।
Mostly so friend जों दा बेखौ खिगारनि wow iki lang boy ki iyo na ki serang. Oh guys, jagasino. Nih. Bisa bu. Getulan na? Boya khot. Itu mendarat dong serang. Tes. Enggak. Jangan guys. Suka bila? Ibu. Tolong. Kap. Mostly खत्म हो गया. Oh my god. सुगु जाखामजोब्बाय जायै नै फ्रेन्ड. नैनो इनो बांसिन जादो. डेन्जार जादो नै. खात्रा जाथारो इयो. नुवाखै? फाइनालि ना मानै जाजोबथारबाय. मार आलु खादों. बेनिफ्राय नै जुस दंबावो. एसे रोसि गोखै. Beनिफ्राय जों दा दैमायाव जों दा दुगैनो थांनायदों. ओमफ्राय नोंथांमोना दा हायबानो जाबाय. ओइ आबा सिखारदोलै दाबो जाखाङाखैनालै. सुलुबाय थादो दाबो गारथाराखै. आयौ. जों दा मोनफैबाय बैनो. Singra दैमा guys. Dे बारदो. आं दा दैया हाबनिसै. So guys, जों दा दुगैखांबाय. बेनिफ्राय जोङो दा न'आव थांनोसै. प्राय मेंजोब्बाय. एकदम गरमाबो जा गरमखामोन. जाखां लोखां दैयाव ज्रुम बारजुम गारबाय. ओमफ्राय जोंना दा दुगैखांबाय नालाय थांनायनि दा एसे लाहार फाहार खालामनोसै. जोबोर गरमथारलै गाइस.
हुगैखांजोब्बायना गासिबो हिनिन भिडिअ'आ एसेनोसै आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय एसेनोसै बाय बाय